खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 18 मार्च 2023 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन देहाया मोजाङै थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां आयाबो बांनो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन आरो बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियावबो मोजां गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ सोरबा लोगोनिफ्राय अनसायनायबो मोनगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो सांग्रां जानांगोन गोसोआ दिनै जोबोर गुलाय गुजाय जागोन सोरनिबा थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा गोबां खहा जानांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा न'खराव अननानै फैगोन समाजाव मानहानि जानांनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानियाव माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ अब्लाबो नाथाय गुबुननिफ्राय अनसायनायबो मोननो हागौ गोसोआ दिनै जोबोर उसुखुथुबो जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव दिनै सोरनिबा मोजां खौरां फैनोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो गोथों आरो गोग्गो साननो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ न'खराव अननानै फैगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिकबो जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प
ट दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो गोसोआव पजिटिभ साननो रोंगोन गोख्रों आरो गोग्गो साननो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां रोखोमनि सिगांनि जेंनाखौ जेरै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआबो बांनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला मोजां रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव दिनै बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन बेफार फालांगियाव जेरै जोबोर मोजां सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफ्रा देबर नांनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ समाजाव नाथाय मान मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ गोसोनि बोलोआ नाथाय अब्लाबो लोरबां जानो हागौ समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा-फंबायनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननोबो हागौ न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोजोननि आंखाल जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन गोनो गोथो साननाय फैगोन नेगेटिभ साननो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन बिदा-फंबायनिफ्राय हेफाजाबखौबो मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमा-बिफानि अननाय आरिफोरखौ मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स
दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआबो बांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा दिनै बाख्नाय जानो हागौ लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।